बिपिएफ पार्टिफ्रा थगायफैलायबाय आरोना रायजो राजाफोरखौ मेल खुंनानै लागिबोनाय साकुरि लागिबोनाय साकुरि मासे थगायनो हायोब्रा आयु थगाय रायजोफोरखौ बै सियाराव जनाय जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै एकदम भटखौ लानायनि ओरैबायदि माने खायदा माने ओरैबायदि माने बेखौ मा होनो खायदा खुकल होनना बुङोलै एसामिस रावाव माने थ' बे बुस्थुआ माने बिपिएफ पार्टियाव दं आरोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि थगायनानै 28टा माने हाइस्ट माने एबसुलुटलि पावार लानानै मेजरिटि लानानै देरहादोंमोन थगायनो दा माने एमएलए इलेक्सनावबो बेबायदिनो थगायनानै माने थगायनो हागोन नामा बेबायदि माने माबाखौ बाहायगासिनो 10,000 साख्रि होगोननो 10,000 साख्रि मेडिकेलाव मा होनोमोनलाय बोरैबा होनलायलांदोंलै माबा हासिब सिबग्रा सुइपार माने क्लिनार माने कम्पिउटार माने माबा माबिनो माने एकदम बायदि साख्रि होगोन माने एकदम रायजो राजा नोंथांमोन साख्रि होनायाथ' गोजाननि बाथ्रा माने जायफोर माने बिएड खालामनानै टिचारनि जि माने इलिजिबल मेरिट लिस्टआव जायफोर ओंखारबाय बिसोरनो साख्रि होनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन साख्रिनि दरमाखौनो होनो हायाब्ला साख्रि होनानै मा लाब दं जेबो मुलाम्फा गैयाना नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन साख्रिखौ होगोन साख्रिखौ होनायनि उनाव एपइन्टमेन्ट होखांनायनि उनाव जुदि दरमा होनो हायाब्ला बेखौथ' बोरै आसा खालामगोन रायजो राजाफ्रा बोरै मिजिं खालामनानै आसा खालामनानै सोरबाथ' गुबुन मानसिफोरा सोरबा थांनाय माने बिटिसि सेक्रेटारियेटनि थाखाय माने साख्रि गारनानै बे बिटिसि सेक्रेटारियाव थाफैदों दा दिनै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनखांनायनि उनाव साख्रियाव जइन जाखांनायनि उनाव दिनै दरमा मोनाखै दा बेफोरनो मोनसे फोरमान आरोना दा साख्रि होगोन होनब्लाबो माने रायजो राजाफोरनि गोसोआव गोजोननाय गैया माने गोबां बेबादिनो प्रल'बान खालामनानै गादियाव बोरै फैनो हागोन पावाराव बोरै फैनो हागोन बोरै दखल खालामनो हागोन बेफोरनोसै आरो माने गासैबो माने 100आव माने 95आनो थगायनाय ठग प्रबन्सना आरोना बेबायदिनो राजखान्थि पावाराव फैखांनायनि उनाव खामानिखौ मावनो नागिरा माने खामानि मोनसेयाव मोजां मावा आरोना थिग बेबायदि रायजो राजा नोंथांमोन थ' बेनिखायनो रायजो राजा जायखौ होनना बुंदों माने मेइन पावार रायजोनावसो दं नालाय साबि खाथिया रायजो राजाफोराबो ओरैनो बारा फिदिं जालाबाय थानो नांला आथिखालनि मुगायाव बांद्राय फिदिं जानो नाङा रेस्ट खालामनांगौ खोथा बुंनांगौ गेजेरनिफ्राय बै पाब्लिकआ जेसेबां माने बेयाव गेदारिं जादोंना बे गेजेरनिफ्राय रेस्ट खालामनांगौ पइन्ट दिहुननांगौ पइन्ट माखासे मेइन पइन्टफोरखौ दिहुननानै हमनांगौ माने सरकारा बेबायदि खालामब्ला मावैनि खुनु बिसोर मावालासिनो थानो हाया आरोना 100%आव 100 मावगोन बिसोरो मावालासिनो थानो हाया आरो जिथु नुबाय दा दिनै बिपिएफ पार्टिया मा हिसाबै पावाराव फैफिनजानो हास्थायदों थांनाय एमएलए बिसायख'थियाव 3ल' देरहादों दा बे 3ल' देरहानाय पार्टिया बोरै पावाराव फैफिननो हाया पावाराव फैफिननो हानायनि खुनु माने बिसोरनाव माबायानो गैया फैफिनगौमोन नाथाय जि थगायसुला बिराद थगायो आरोना बे थगायनायनि थाखायनो रायजो राजाफोरा मानाव गेदेर रायजो राजा बिथांमोना बिपिएफ पार्टिखौ नैबे फैबाय थानाय 26नि इलेक्सनाव माने थगन होगोन आरोना मोजाङै थगायगोन जेरै थगायदोंमोन ना बिदिनो थगायगोन आरो रायजो राजाफोरा थ' बियो रोखा बेखौ जोङो नुदों जोङो नुगासिनो दं
रायजो राजाफोरनि गोसोआ बांसिन UPPL फारसे गेलेमनायखौ जों नुनो मोन्दों, गोसो जानायखौ जों नुनो मोन्दों, लोब लोब ओंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों UPPL प्रति। माने बे UPPLआनो मोजांमोन, प्रमद बर'नि दैदेननाय सरकारानो मोजांमोन, बिराद सुखु सान्थि गोजोनमोन। लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि जादोंमोन, स्पर्टआव जौगादोंमोन, सोलोंथाइ बिथिङाव जौगादोंमोन, स्पर्टआव जौगादोंमोन, टुरिजम डिपार्टमेन्टआव जौगादोंमोन, इडुकेसनाव जौगादोंमोन। आरो रायजो राजा नोंथांमोन एग्रिकालसाराव जौगादोंमोन। समाजखान्थि, धोरोमखान्थि गासिबो बिथिङाव प्रमद बर' दैदेननाय सरकारनि समाव जौगादोंमोन। 3 बोसोरल' सालायनायावनो गोबां सोलायदोंमोन, रायजो राजानोमोन। थ' दिनैनि समाव आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोननि सेराव। माने नोंथांमोना BPF पार्टिनि थगायनायजों मालाबाबो नोंथांमोना सोलायनो नाङा। UPPLखौ देरहाहो।